Hai guys, खुलुमबाय आं माइनाव खाख्लारि आंनि चेनेलाव गासैखौबो फिन बरायनाय बावहरनाय थाबाय नै लोगोफ्रा उनाव हायबो रोङासै सिरि आरोलै साथासो खोबलाजोबो जानाय नङा बिसोरजों जिबार बारदों जों दाखालि थांनाय हाजोआव थांफिनदों दिनै सिख्लाफोरा बेरायनो थाङोनो जि गरम दिन नायनासो फैनांगौना रिबा नोंसोरो हारिमा इमान सान्दुं गोसा खालामनो फैनांगौ दा जेबो बुङा बियो जोंना लोगोफ्रा जेबो बुंखाया सिरि सिरि मा होनगोन नोंसोरखौ ओमफ्राय जों सिरि सिरि मा होनोलाय बबा गरम गरि सफैबाय नै नागाया गय बिहरदोंलै गयखौनो बावबोबाय आदाखौ लाबोनो होगासिनो नेबाय जों दसेनो गरम गरि टाउनाव गय फाथै सफैबाय होनबा गय फाथै biar gurung li जों दिनै बिसोरनि दाखालि फैनाय टंगियाव सिरिनानै बिसोरनि बस्तियाव थांगोन upar serika बस्तियाव upar serika बस्तियाव थांगोन इमाननो गोजान इमाननो गोजौ नै दावखोगासिनो सिख्लाफ्रा लोगोफ्रा मेङाखै गरमथार जेबो जोंना बेखिनियानो नानि मोनहाल'बा दागोन एसे सेल्फि लादों नै मोसौल' फैना गामिनिफ्राय हाजोखौ नायहरबा बोरै नुयो जि समायना जितिया गाखोनो फैगोन अब्लासो मिथिगोन आरो गोजौ गाहाय बेसे मेङो नारिमा बोरै मोनदों दा हांथोनो थोनो नामा हांथोनो मोनब्लायासो आयु गामिनिफ्राय थायो हाजोआ जि समायना सोमखोर एकदम गाखोहैनि नाङो जितिया फैदों लोगोजों लोगो एबार आंखौबा जालायगासिनो बिस्रानि टंगियाव सफैबाय सिरि बेल मानसिफ्रा गैला सैमा हांलाबाय सोरबा सैमा हांलाग्राया गासिबो नों हारसिं खोमा गासिबो दादों सैमानि हांलाबाय नै बे जोंबो लादोंनो मिथिला आरो सैमानि हाङा मारैलाय सैमानि हांग्राया itu tamul to pandan sana gonpan mitha pan to kar dise babu to kurang sila ida phangile baru tu na ala ya jangan kita lagi bo magro phangile alo hang udah kalau guys mau naga lagi untuk kau bayi jauh sini deh ini dia yang buku tu arpat naik je ayo nih satu
제품 누가 맞아 이건 놈아. 눈만 이제 말로 거터. 누마. 간근 말 미미고. 발라 허니. 내 만은 방칼랑 말 비시라. 말로. जों फैनाया बिथिंमोननै एबार बस्ति थांगोन जों दिनै रांखां upar serika बस्ति ते जाबो आइदि Nope. Wow. बिराद सान्दुं मोदानदों फैदा पुरा सेल्फि लागासिनो लोगोफ्रा बिसोर गोबां उनाव खेबसे फैयोना जोंना एसे खाथिजों फैबाय थायो बस्ति थांग्राफोर हादोंना बेनि 지보? 오바우! 이만 피잖아? 왜 나야 돼? 산에 뿌라 갔던. 이야 파이. 와, 간 khakhlary. gosla ziana. Ada gosla ziana hone. Ziana pulang sini. Anda kena hala. Nih. Ketemu lantai aku mekar aja hone jam dah pergi senang dia. Nale, tak dengan kau dia. Ya, देखो harami dost ka kamal. Manusia saya mahang lagas na nari meaba. Arabi ang bos tabas na kurta nilan je homnari. Oh, berat aram tayo. Pabi arte melogo. Hossa okon lore hay sina tar. Berat habis. Roh ne ko bodalan ang sigang lota. Harami dost mai aram kosta nile mo. Harami dost rehte to ऐसा होता है यार. Ini sigang siang habi mai. Jirai. Selfie lewat aja pura, belas ya, nih, Switzerland homdani, mesti mun pior aja nggak, thari na, barai ke jauh, tah, upar serika, pitin gerah, bisa nih, okan dilaki bisa ya, leh, cing itu gue bergaya ini, bayar gue biar. Pipe लगा के ayo purut batam ada purut ya berapa pakro taksi ayo purut sama kau sabi tentang nak dah order, tungi yo tanya, lagi bawa lagi nak order kita. Mana kena?
Sabi mo ba? Nakanukapit. Bahan na natin. Ano ba? Sari yun eh. Oh. Malay, ekdom oंखाम संग्रा माने पुरा ओंखाम संनायनि लाहार फाहार दाउदै जागोन जों दालि आलु दाउदै होजाबना दालदै खबसागे जाने गासिबो खामानि मावग्राया जि मेल्ला मेल्ला फैदोंमोन फैनायाव बेराफारनि थाङोनो थांबाय जों जाखांबाय एबार ओंखारबाय আম্মা আমি যাব চলো Nope. माबा आंलाय दंफां खमला दंफां नागिरबाय थायो बांसिन माबा लिरखौ दंफां आं नागिराखै बेसो आं दा फुल गस लया होया आमलाय गस उगाल तो Mainaw itu
Nerili dah bawa ekor lagi. Nere deh. Ayo nih jauh isu. আমি তো লাভ দে itu আমলকি ফুল তো লাভ দাও আছে নাকি Noi, ekta mani pakai leu leu. Neng sukini takay yang punah apa no? Deh. Thank you so much. Ang video ko na dyan. Bye bye.